बिसिखौनो जौ लोंनानै बुथारनाय आरो मोनसेया जाहैबाय सासे बर' आइजोआ बर' हिन्जावा सोरबा बांगालजों माने ओरैबायदि इन्टारेस्टिं आरोना। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोननै गुसुं आपडेट लानानै फैदों दे, भाइराल आपडेट नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना नुदों जानांगौ, सासेया जाहैबाय गावनि बिसिखौनो जौ लोंनानै बुथारनाय आरो मोनसेया जाहैबाय सासे बर' आइजोआ बर' हिन्जावा सोरबा बांगालजों माने ओरैबायदि इन्टारेस्टिं आरोना, इन्जय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। बांद्राय गोबाव जानाय नङा भिडिअआ, आं ससेल' होगोन। जास्ट बे आपडेटनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामो बेखौल' नायगोन। आं बिनि सायाव बांद्राय बाथ्राबो बुङा आरो। जास्ट नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। बे साननैसो ससियेल मिडियाआव गोबां नोंथांमोनाथ' नुगासिनो भाइराल भिडिअ, अनेक रोखोमनि भाइराल भिडिअ। थांनाय रसमा ब्रह्म नामा बिथांनि नुबाय, आरो बिदिनो गोबां, आरो सासे आइजो गथ' सानै गोनां बेयो माने दोखो दोखो बुजादों आरो। दा बेखौबो नोंथांमोना नुदों जानांगौ। ओमफ्राय नैबे मोनसे भाइराल भिडिअ। दा बे भाइराल भिडिअ, सासे बर' आइजोनि भाइराल भिडिअखौ होनायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे दुखुनांथावना आपडेटखौ होनो नागिरदों। थारैनो नोंथांमोना नुखादों जानांगौ, निउसाव आरो ससियेल मिडियाआव गोबां नुखाबाय। सासे सुबुङा, बर' हौवाया गावनि बिसिखौ माने जौ लोंनानै बुथारदों। जोबोद माने दुखुनांथाव आरो, गथ' सासे गोरलै गोनां। बिसिया माइरंसो जावबाय थादोंमोन जाहैदों। माइरं जावबाय थानायावनो नोंथांमोननो नैबे सावगारिखौ होदों। नैबे मानसिया गावनि बिसिखौ बुथारदों आरो, नोंथांमोना सावगारियाव नुदों। बिसिया माइरं जावबाय थादोंमोन। बे माइरं जावबाय थानायावनो जौ लोंना फैनानै बिदिनो दान्थे बिदान्थे हौवा हिन्जावनि गेजेरावथ' जालायखायो नालाय, आरो सान्थिं बाथिं लोंब्लाथ' हिन्जावफ्रा माने गोबां दुखु मोनखायो, माने हौवाफोरखौ लोंजानो बाखायो नालाय। दा बिदि बादा होनायाव मानो सान्थिं बाथिं खामानि गैया दामानि गैया बेफोरबायदि लोंनांगौ, दा बेफोरबायदि बाथ्राफ्रा जाहैबाय खोमा। दा बेखौ सहायनो हायैनि जुमाय लोंनाय मानसिना, फेनाय मानसि, मा जाखो, रागाजों सिखाखौ लानानै खर'थिं दाननानै जायगायावनो माने फोथैबाय आरो। ओरैबायदि दुखुनांथावना। बिसोरहा सासे उन्दै गथ' दङ, 1.5 मास नामाल' जादोंमोन आरो, गाइखेरबो गाराखै, गाइखेर जाखानाय गथ'। दा बेफोरबायदि। अब्ला अबस्थाखौ नायदो, जोंनि बर'फोरनि गेजेराव दिनैसिमबो माने बेफोरबायदि गोबां गाज्रि थासारिया सोमजिनानै दंबाय थायो खना खनला, गोबां गामिफ्रावनो दै। दा नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो। आरो नेक्स्ट, नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायदो। सासे बर' हिन्जावानो हाबा जाखानाय, बिथाङा गथ'बो सानै दंमोन होनदों, हौवाजोंसो गारफ्रामनायसो होननानै बेखौ मोन्थिदों आरो। अनेक काहानि जादों आरो बेहा। बेफोरबायदिनो भितोरिया गोबां बाथ्राफोर दं आरो। बिथांनि जे भिडिअसखौ नुनानै गोबां मानसिफ्रा कमेन्ट खालामदों। बै जायगानि मानसिफ्रा, बै मानसिखौ सिनायनाय, जाय आइजोखौ सिनायो, बै मानसिफ्रा बिनि सायाव गोबां माने कमेन्ट खालामदों। बियो माने गथ' सानै गोनांखा, आरो हौवा दंमोन, हौवाजोंबो माने गारलायनाय। दा बेफोरबायदि मोनसे जाथाय जाखानायसो बियो। ओमफ्राय नैबे बांगाल हौवाजों, गुबुन हारिनि हौवाजों माने ओरैबायदि मा होनगोन, आमथा आमथा आरो। नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायग्रो। Para não ter, para não sair da nova. Oxi. Mami se la beri. Malam kita surah sedikit. थारैनो नोंथांमोना नुबाय, बिसोर सानैया माबायदि माने आमथा आमथा आरोना। ओरैबायदि माने प्रेम जाहैबाय आरोना, गोसथोलायनायनि काहिनि जाहैबाय आरो। ओमफ्राय बेयाव माखासे बाथ्रा, फंनैसो बाथ्रा आं बुंनाय खोनादों। 40,000 ना 4,000 मायबा मोनसे बाथ्रा बुंदों आरो। एक्सुवेलि बिथांनिब्ला बिजनेस टाइपआव बुंदों जानांगौ आरो बे बाथ्राखौ। नोंथांमोना एसे आन्दाज खालामदो, बे बुंनायखौ मानि थाखाय बुंदों। नोंथांमोना मोजां आन्दाज खालाम भिडिअखौ नायनानै। अब्ला नायदो, बर' हिन्जावफ्रा
माने गावखौनो बिराद सैथो देखायनानै लायो आरो जेरै रसमा ब्रह्मखौ नुबायना नोंथांमोना रसमा ब्रह्मआथ' माने खारखांबाय न'खराव बिराद प्रब्लेम जादोंमोननो गावखौ हौवाया अयथासार खालामोन दा गावहा खारबाय अब्ला नायदो थारमाने हिनजावफ्रा माने दायनिगिरिया गासिबो दायनिफ्राय बारग'नो नागिरखायो नालाय जेसांखिनि दायनिगिरि जा दाय मावनाय मानसिया माने गावखौ दाय गैया खालामनो थाखाय मानसिफोरनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंखायो गावनि दायखौ लाखुमानो नाजाखायो बयबो दा बेफोरबायदि दा बिनि सायाव बांद्राय बाथ्रा बुंनो साना बे साननैसो भाइराल भिडिअ जाबाय थानाय बेनि सायाव आं रसमा ब्रह्मनि भिडिअखौबो आं बानायाखैमोन आरो गोबां भाइराल्स भिडिअ आंनियाव आपडेटआ फैनानै दङ थेवब्लाबो आं बानायाखैमोन दस्रा बर'नि फिसा सासे अप्सरा बर' जाय सुपार डेन्सार चेप्टार 5 आव जे बाहागो लादों बिनि आं मैया भिडिअ होदोंमोन नोंथांमोना थांनानै नायहैथां आरो अप्सरा बर'खौ नोंथांमोना सापर्ट खालामहैथां आरो बिनि फिन मोनसे आपडेट लानानै फैगोन अप्सरा बर' सिस्टारनि आपडेट नोंथांमोननो शेयार खालामगोन जुदि नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरोब्ला बा नोंथांमोना नायनो गोसो दंब्ला बा मिन्थिनो लुगैयोब्ला थ' अब्ला नोंथांमोननो नैबे माखासे आपडेटखौ होबाय आरो भाइराल भिडिअखौ दा बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो।